दा मेसें बोथोरनि माइसालि माइ हानाय बोथोर। हारभेस्टिं अफ उइन्टार पेडि। बे समाव माइ हानायखौ नायगिदिंनो जोङो फैनो हादोंमोन गाम्बारिगुरि मानास दैमा सेराव। नोंस्राबो हादोंमोन बेयाव? औ, बे बोरसि दैमा ना बे लाना थांजोब्बाय? लांजोब्बाय, गामियाबो ओरै खावसे गैला। माब्ला लांनाय? देग्लायसो लांनाय ना सिगांनिफ्राय लांनाय? जाबाय। हा? गोबाव जाबाय, बोसोरनै बोसोरथाम जाबाय। मा मा गामि दंमोन बेयाव? गब'धना। गब'धनायानो सुपाया मा सुपाफोर मा? गाम्बारिगुरि गोलैयो आरो। गाम्बारिगुरि। अ, बे गासिबो माइ खेथिमोन? माखासेयाबो ओरैहाय आबादथिलिमोन? आबाद न'बो दंमोन बेयाव। न'बो दंमोन। बाहागि गोजामोन। दा बे बाहागिनि बे न'फ्रा बबाव थांखो दा? बिथिं थांजोब्बाय, सख खाथियाव थांजोब्बाय। अ, सख खाथियाव बाहा हा बेलेग दंखायोमोन? अ, दंखायोमोन। फैलाय। बैयावबो ऐहालागैनो आरो बै सौराफोर लुना। सौरा, बेखौ मा गामि होनो? सौराफोराबो माबा गामि दंमोन इसिनिबो आरो जोंनि गायग्रा हाबो। 35 बिगासो। बेसेबां नोंस्रा बेसेबां दंमोन हाया? बेयाव 35 बिगासो। 35 बिगा हा दंमोन नोंस्रा? दायो थानायखिनिल'सै खुनुरुखुम। मा नाम माजों नामा नोंसाना? गबिन बर'। गबिन बर'। आচ্ছা आচ্ছা, गब'धना गामि। सुपाखौ मा होनदों? इनिया गाम्बारिगुरि गोलैयो। गाम्बारिगुरि। गाम्बारिगुरि गोलैयो आरो। बेखिनिया गासिबो होनना गोसाय बेखिनिया गासिबो आरो। बे आबादथिलिमोन? आबादथिलि आरो नै ससेनिफ्राय बाहागिनि न'मोन, बेफोरो थालांजोब्बाय। आसाम बे आसल जिथु बोरसि दैमानि गेजेर माबाया गुदि माबाया दैमायाव बबेथिंमोन? दैमायाथ' ओइथिंसोमोन ओरै। बेसेबा बै गोजानजोंमोन। दा बिथिं लामाखौ बे दिंग्रायनानै ओरैहाय फैनानै। दाखुवानि। औ, हाखुवा दाखुवा। हाखुवाथिंसोमोन फाग्ला दै। ओमफ्राय इयो बिखि दै आरो दै गोथैसोमोन, खुरखायामोन आगोलाव। अ। ओमफ्राय दा बे हाखुवानि दैमाया लोगो नांनानै दा फाग्ला दैया फैनाय बिदि खुरखालाबायनाय जाबाय आरो। अ, बेखि माने बोरसि, बर'नि बोरसि दैमा होनो। बारनो हानायसोमोन आरो आगोलाव। अ, दा बेवहाय बेथिंजाय थांनांगौब्ला ओइ हिफाराव थांनांगौबा बबेथिं थांनांगोन? ओइ जोंसो दुमलिखाटजों। दुमलिखाटजों थांनांगोन। दुमलिखाट दालां दं, ओरै थांनांगोन इथिं हाखुवा दाखुवा थांबा। आब' नों मा नाम लिरो? हा? नों मा नाम लिरो? आंनाथ' ओरैनो माबा लिरो। देनाय देनाय, मा नाम? आं इयाव बेलेगनिफ्रायसो हाबा जाफैदों। जायखिजाया मा नाम लिरो? थुलेश्वरि बर' लिरो। ओमफ्राय नोङो बबेनिफ्राय हाबा जाफैदों बेयाव? आङो बिजनिनिफ्रायसो। औ, बिजनि। बिजनि नंगौ दे। रावा बिजनिनिफ्रायनो। दे, जेबो नङा, जोङो एसे बे माबाखौ सावगारि भिडिअ खालामगासिनो दङ। गामारिगुरि गामिनि नैबे दिंग्रायनाय लामायानो जाबाय बिसोरनि गुबै थाबायग्रा लामा। नाथाय बे लामाखौ दा बोरसि दैमाया लांहां लांहां। फारसेथिं नायोब्ला दैमा गेदेर बोरसि दैमाया बेसेबा जोंनि बर' गामिफोरखौ लानानै थांजोब्बाय। नाथाय बे बोरसि दैमाखौ लानानैनो जोंनि मोनसे फेभारेट सं बोरसि दैमा बारनायनि, बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि, बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि, बेलासि समाव बोजों थांनो नों रथ' आगै आंबो थांफानि। बेनो जाबाय बोरसि दैमा, बेखि दैमा होनना बुङो। आं नैबे गबर्धनानै गाम्बारिगुरि गामिनि पाराव बेवहाय गोबां बर' गामि दंमोन आरो जोंहाय बांगालफोरबो दंमोन। बेहाय गोबां आबाद दंमोन, नाथाय आबादफोरखौ गासिबो बेखि दैमाया, बोरसि दैमाया गासिबो बुसारनानै गैया खालामजोब्बाय बिनि न'खरफोरखौबो। दा आलाय सिलाय बे एरियानि मानसिफ्रा सोरबा सोरबा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै गाव गावनि न'खौ गायसनहैबाय। बेयाव थानाय गासैबो दा बुंनो थाङोब्ला हा गैयै, हा गैजायै अबस्थासिम सफैबाय आरो बेफोर हालामा बिटिआरआव गोग्लैबावाखै।